गिबियावनो आंनि भिडिअखौ मोजां मोनग्रा गासै लोगो नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय आरोबाव लोगोसेनो खेबसेबाव जय हिन्द। आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ आरो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना गावबा गावनि थांखिखौ होसोनानै खामानि मावगासिनो दङ होननानै। लोगोफोर दिनै आङो ओरैबायदि गोनांथार बाथ्रा नोंसोरनो खोन्थानो थांगासिनो दङ टुर अफ डिउटिखौ लानानै। लोगोफोर आङो मोनसे निउसाव नुदों 24 जुननिफ्राय लानानै जुलाइ 1 उइकसिम माने अनलाइन टुर अफ डिउटियाव माने लानो थाखाय नोंसोरखौ अनलाइन खालामनो थाखाय जुन 24 निफ्राय जुलाइ 1 उइकसिम सोलिबाय। लोगोफोर आङो मोनसे हिन्दी निउसाव नुदों, नोंसोर नुगोना नुवाखै आङो मिथिया। आङो बे निउसखौ नुनायनि थाखायनो नोंसोरनो खोन्थानो फैदो लोगोफोर। बेनिफ्राय आङो टुर अफ डिउटिखौ लानानै फंनै बाथ्रा बुंगोन लोगोफोर। मोनसे मोजां आरो मोनसे गाज्रि। मा मोनसेया मोजां आरो मा मोनसेया गाज्रि आं नोंसोरनो खोन्थानो थांगासिनो दङ। लोगोफोर बेखौ खोन्थानायनि आगोलावनो आं फंनै बाथ्रा बुंग्रोनि। दिनै आङो आंनि इउटुब भिडिअआव माने गोरिबखौ देखायो। मालाबा सोरबा बर' बिमाफोरा बा बर' माने सिख्ला उन्दै समावनो हाबा जानानै 200 टाकानि हाजिरा मावना जानाय, साहा बिलाइ खानाय, बर' बिमाफोरा साहा बिलाइ खानानै माने न'खर सोलिनाय, बैफोरबायदिखौ आङो माने देखायो। फंबायमोन, आङो फंबायमोनखौ होनना बुंनोसै आरो बिनानावमोनखौ होनना बुंनोसै। आंनि गिदिरखौ आं बुंथ'ला। नोंसोरो बैफोरबायदि सासे बर' बिमाया 200 टाकानि हाजिरा मावनाय बा खामानि मावनायखौ आंनि भिडिअ नुनानै नोंसोर माबायदि मोनो? आंनाव माने गाज्रि कमेन्ट फैयो आरो बेफोरबायदियावबो। नोङो हायोबा दम दोङोबा फैसा रानना हो बिसोरनो। गोरिबखौ मानो नोङो देखायनानै मानो भिडिअ बानायदो? गोरिबखौ नों मानो बेफोरबायदि भिडिअ बानायदो होननानै बुङो। फंबायमोन, आंनि साननाया बेफोरबायदिसो आरो बिनानावमोन। गोरिब, जों मिथिखागौ गोरिबा हाजिरा मावनानै जायो। थेवब्लाबो मा सासे बर' बिमाखौ हाजिरा मावनाय 200 टाकानि हाजिरा मावनाय जानाय लोगो लोगो जों मा सोलोंनो मोनो? उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना मा सोलोंनो मोनो? आंनिया बेसो। सासे बर' बिमाया 200 टाकानि हाजिरा मावनानै जाबाय थादोब्ला जोङो उन्दै समनिफ्रायनो मा मावनांगोन? बैसोरखौ नुनानै जों मा सोलोंनांगोन? सासे सिख्ला गथ'आ उन्दै समावनो हाबा जानानै साहा बिलाइ खानानै जाबाय थानाय नुदोंब्ला जों बैखौ नुनानै मा सोलोंनांगोन? जों उन्दैनिफ्रायनो गावबा गावनि आथिङाव गसंनो हानाय माबा मोनसे खामानि मावनांगोन ना मावनाङा? माबा मोनसे आखायाव माने माबा मोनसे खामानि मावना जानो थाखाय जों सोलोंना लानांगौ ना लानाङा? जों फरायनो हायाखै, बायदिसिना मावनो हायाखै, जोङो साइकेल गेरेजाव थानानैबो साइकेल फाहामनाय सोलोंना लानो हायो। गारि गेरेजाव थाहैनानैबो जों गारि फाहामनाय सोलोंना लानो हायो। बायदिसिना जों सासे बर' बिमा बा सासे बर' बिफाखौ माने बोराय समावबो जोङो हाजिरा मावनायखौ नुनानै जों गोबां सोलोंनोसो मोनो। आं बेनि थाखायसो आं गोरिबनि भिडिअ बांसिन देखायो। नाथाय जोंनिया मा बेयावबो उल्था साननाया बेसो, सोरखौबा नुनानै माबा मोनसे सोलोंनाय। जों उन्दै समावनो माबा मोनसे खामानि, जों फरायनायजोंल' नङा, फरायनो हायाबाथ' उपाय गैया, माबा मोनसे खामानि मावनानै आखाइनि खामानि सोलोंना लानाय, जिन्दगि थांना थानो हानाय। जाहाथे बैफोर बर' बिमा बायदि बै बर' गथ' उन्दैयावनो हाबा जानानै हाजिरा मावनाय बेखौ नुनानै जों जाहाथे जों बेफोरबायदि जानाङा, आं बिदिसो साननानै भिडिअ बानायो लोगोफोर। अब्ला जियानो जा टुर अफ डिउटि जोबोद दुखु मोनदों। आंथ' गाज्रिबो बुंनो हाया। मोनसे आंनि दुखुनांथाव बाथ्राया बेसो, टुर अफ डिउटियाव मा थांनाय 2 बोसोरनि आगोलाव फिजिकेल पास जाखानाय, मेडिकेल पास जाखानाय, रिटेन टेस्ट होनो गोनां गथ'फोर दंमोन। बिसोरनि जेबो बाथ्रा बुङालासिनो डाइरेक्ट 4 बोसोरनि थाखाय टुर अफ डिउटि माने गोदान आर्मि 4 बोसोरनि थाखाय लागोन होननानै बुंनो हादों। ओरैबायदि दुखु मोनदों आं बैसोरनि गथ'फोरखौ साननानै। दा आं जेबो बुंनो हाया। आरो आङो मालाबा बुंगोन, दिनै आं मोननैल' बाथ्रा बुंनो नागिरदों, मोनसे गाज्रि आरो मोनसे मोजां। मोनसे मोजाङा मा? खोनासंग्रो। मोनसेया मोजाङा मा? टुर अफ डिउटि 4 बोसोर। दा जोंनियाव गोबां मानसि दङ फौजि, गाज्रि मोनो फौजिखौ, नायनो बायो। माने जोंनि जेबो दुखु खस्थ' जेबो नुवालासिनो जोंखौ नायनो बाग्राया बांसिन दङ, नायनो बायो। आं थाबायलांबाय थाबा आंखौ उनथिं बुंग्राबो मानसि दङ। ओरैबायदि मानसि दङ जोंनाव, खोनालायो आं थेवब्लाबो आं जेबो बुङा। गोजौआव भगबान दं, सानसे नायफिनगोन होननानै आं सानना थायो, बुं जेसां बुङो। दा जायफोरा जोंखौ गाज्रि मोनो फौजिखौ, बैसोर बायदियाथ' फौजियाव थांखानाय नङा। बेबो मोनसे बाथ्राया। आं मा बुंनायदों मिथिबायना? 4 बोसोरनि थाखाय इण्डियान आर्मिया लानो नागिरदों
आं फैसानिबो बाथ्रा बुंला फैसा 10 लाख 11 लाखा दिनैनि दिनाव बारदुं मोनसेबो ओंखारा आं फैसानि बागैबो जेबो बुंला नाथाय आं फंसे मोजां बाथ्राखौ बेखौनो बुंनायदो 4 बोसोरनि थाखाय इण्डियान आर्मिया लानो नायदो आंनि साननायसो आंनि बुंनायसो आरोना बे सोरबा गिदिरनि नङा ओरैबायदि माने 4 बोसोर जायफोरा फौजिखौ गाज्रि बुङो फौजिखौ मुगैयो फौजिखौ जानला मोनला बुङो बे बाराव आंथ' सानो गासै देशनि मानसियानो फौजियाव खेबसे जइन जाथारनांगो 2 बोसोर 3 बोसोर 4 बोसोरनि थाखाय फौजिया मा अब्लासो बिसोर मिन्थिगोन न'आव थानानै फौजिखौ मायबा मायबि देखायो ओरै देखायो न' लुदो मायबा देदो बिदि बुंग्राफोरा बिसोरनि फिसाफोराबो जिबनाव फौजियाव खेबसे जइन जाथो आं बेखौसो सानो 3 बोसोरनि थाखाय जायफोरा फौजिखौ मुगैयो बैसोरनि फिसाफोरा पाकिस्तान बर्डाराव थानानै फन मोनि जाथो सप्तासे गाहाम लेन्डलाइनजों रायलायहरथो पाकिस्तान बर्डाराव गावलायनायखौ बिमानो खोन्थाहरथो आइखि इदि गावलायगासिनो होननानै बिमानि बिफानि न'खरनि दुखुआ माबायदि मानो होनब्ला साफ्रोमबो मानसिया फौजिखौ खेबसे नायनानै फैथो इण्डियान आर्मिखौ खेबसे नायनानै फैथो साफ्रोमबो फंबायमोना आरो दिनैनि दिनाव लेडिसबो लाबोनो ओंखारबावबाय बिनानावमोन फंबाय बिनानावमोना फौजियाव मा मावनांगौ फौजिया माबायदि जेब्ला पाकिस्तान बर्डाराव थायो फौजिया जेब्ला सोरांबाबो सिगांथिं पाकिस्तान आरो गावदो 3 बा 4 मानसि दङ बेजोंनो रायलायगोन सोरांबानो हाग्रा पाकिस्तान सोरांबानो गुलि थांलाय फैलाय बेखौ गासैबो देशनि मानसियानो मोननांगौ थारमाने आंनि थाखाय गासैबो देशनि मानसियानो फैनो गोनाङाव माने बेखौ नुनानै फैयोब्ला बुजिगोन थारमाने फौजिया मा मुगैग्राफोरा फौजिखौ मानो मुगैयो आर्मिखौ मानो मुगैयो जायफोर गथ'फोरा जेब्ला बर्डाराव थानानै फनबो गैया न'आव न'नि खबरबो लानो मोना जेबो मोना जेब्ला बर्डाराव थानानै गुलि थांलाय फैलाय नन स्टप 2 बोसोर थानो मोनगोन बेनिफ्राय सोरांबानो एनिमि पोस्ट उन्दुबाबो गावनि लोगो 3 जाबाबो बे 3 अब्लानिया बुजिगोन फौजिया मा गावखौनो सासे फौजिया माबायदि मटिभेट खालामनो गोनां जायो बे ब्रेनखौ गावखौनो माबायदि साननानै 24 घन्टा 12 घन्टा मोनसे जायगायावनो थानो गोनां जायो 12 घन्टा हरनि 1टानिफ्राय सानफुनि 1टासिम डिउटि पस्टआव बिपिजि हेलमेट फुवालासिनो माबायदि गावखौनो मटिभेट खालामनानै थानो गोनां जायो अब्लानिया गासैबो मानसियानो बुजिगोन बेनिफ्राय गाज्रिया मा बिराद दुखुनांथाव फंबायमोन गाज्रिया दिनै बोसोरसे ट्रेनिं होनानैबो मा जायो खायफा मानसिया बोसोरसे ट्रेनिंआवबो जोंनि दिनाव मा जायो आथिं सानाय जानानै सोरनियाबा ट्रेनिंआनो 2 बोसोर जालांनो गोनां जायो मेडिकेलाव थांना थाहैनाय आथिङा सानानै खारनाय जायो अब्ला 2 बोसोर थांखाबाय ट्रेनिं होनानै बेनि जिन्दगिया बरबाद जायोबा मा जोंनि समाव मामोन बे जिन्दगि आथिं सानाय जाबाबो सिं सानाय जाबाबो जेबो प्रब्लेम गैयामोन पेन्सना लासै 15 बोसोर बेखौ मावगोन नङाबा हाथाराबा बेखौ बर्ड आउट खालामनानै हगारहरगोन मेडिकेलाव अब्लाबो बे पेन्सन मोनहैगोन 3 बोसोराव थांबाबो बे पेन्सन मोनहैगौमोन बर्ड आउट जायोब्ला मेडिकेलनिफ्राय नों दिनै फौजियाव थांनानै नों ट्रेनिंआवथ' मेक्सिमाम 100 जन ट्रेनिं खालामदोंबा 10 जन 15 जना आउट जाखायो आथिं सानाय जानानै 6 मायाव मालाबाबो ट्रेनिं जोबा मालाबा माने उनथिं थांफिननो गोनां जायो फंबायमोन बेनिफ्राय बेथ' जाबाय बर्डाराव थांनानै बरफआव गोलैहैबाय हान्थु सानाय जाबाय सिं सानाय जाबाय नोंथ' 4 बोसोरनि उनाव नोंखौथ' लाखिखानाय नंला नोंथ' सिलेक्ट जानाय नंला 25% बे मोनसे जोबोद दुखुनांथाव बेनिखायनो आं बुंगोन फंबायमोन जेरावखि जाया नोंसोर बे साख्रिखौ माने माव आं मावना होनना बुङा नोंसोर साख्रिखौ मावनानै नोंसोर सोलोंनानै ला सासे इण्डियान आर्मिया मा फौजिया मा बेनिफ्राय आं बेखौनो बुंगोन साबधान माने फैनो गोनां दिना ओरैबायदि डेन्जार जाबाय आं दाख्लैबो बुंदो ओरैबायदि साबधान फंबायमोन मानो होनोब्ला नों पाकिस्तान बर्डाराव थांगोन मायावबा थांगोन नों बर'निफ्राय स्लिप जानांगोन गुलि नांनानै गावनाय थैबाथ' थैबाय खेबसेनो थांखाबाय नाथाय नों मायबा मोनसे सिं सानाय हान्थु सानाय बे नर्मेल गाबोननि दिनाव नों मा जागोन जेबो बुंनो हाया गेरेन्टि गैया नों माला सानाय जागोन फौजि मानसिनियाव माला हान्थु सानाय जागोन माला सिं सानाय जानानै नों पाहाराव थाबायनो हायै जागोन खुनु गेरेन्टि गैया मानसिनि जिबना माला थैगोन जों जेबो गेरेन्टि गैया आरो माला मा जागोन जों जेबो गेरेन्टि गैया जेब्ला जों बरफआव थांगोन अरुणाचल सिक्किम काश्मीर बायदि बरफआव जों जेब्ला हराव थाबायनो गोनां जागोन बरफआव सिं सानाय हान्थु सानायखौ जोङो माला मा जागोन जेबो बुंनो हाया अब्लानिया नोंनि लाइफआ मा नोङो 4 बोसोराव नोंखौ हेगारहरफिननानै मा जागोन नोंथ' आं आरो रोंनाय रोङिखौथ' जेबो बुंला उनाव बुंगोन नांगौ जायोब्ला नों 4 बोसोराव मा रोंबोगोन मा रोंबा सासे इण्डियान आर्मिया 4 बोसोराव बेसेबां गोरों जायो आं बेनि बागै जेबो बुंथ'ला नांगौ जायोबा आङो उननि भिडिअ बुंगोन 4 बोसोराव सासे इण्डियान आर्मिया मा जाथावना मा सोलोंनो मोनगोन बे
आं बेखौ बुंथ'ला आंनिबा मेक्सिमाम सासे इण्डियान आर्मिया 8 बोसोर जाथारनांगौ होमबानिया कमप्लिट सोलोंजोबनो मोनगोन कमप्लिट 8 इयार्सआव सोलोंजोबनो मोनगोन 8 बोसोर मावनो मोनोब्ला टटेल मोनजोबगोन पिसबो मोनगोन फिल्डबो मोनगोन फिल्डआव माबायदि पिसाव माबायदि मणिपुराव माबायदि काश्मीराव माबायदि पिसाव माबायदि राजस्थानाव माबायदि बेफोर बुस्थुखौ माने 8 बोसोरबा सोलोंजोबनो मोनगौमोन दा 4 बोसोराव सोलोंजोबस्लाबनो मोननाय नङा आं सानो आरो लोगोफोर बेनिफ्राय बेखौनो बुंगोन बिराद खाबदान फंबायमोन आरो जोंनिया मुगैयो जोंनिया मिनियो साख्रि मोन्दोंमोन सिं सानाय जानानै हान्थु सानानै जानानै नै सिलेक्ट जायासै 4 बोसोरावनो फैफिननांबाय होननानै जोंनिया मिनियो जोंनिया मुगैयो बे मोनसे आं बेखौ दुखु मोनदों थारमाने जोंनि मानसिफ्रा जोंखौ मिनिगोन नैनि फैफिननांबाय मावनो नायासै होननानै बुंथारगोन जोंनि मानसिया फंबायमोन गेरेन्टि लिरना होनाय आं जोंनि मानसिया माबायदि बाथ्रा बुङो बेनिफ्राय आं बेखौ फंसे बुंबावगोन एनए नार्सिं एसिस्टेन्टनियाथ' मेडिकेलाव माबायदि सेलान सुनांगौ माबायदि अपारेसन खालामनानै माबायदि सुथेनांगौ माबायदि बिपि सुनांगौ माबायदि डकुमेन्ट सुनांगौ सासे सिपाहि जानो 3 बोसोरनि सायाव जायो नार्सिं एसिस्टेन्टनिया होमबा 4 बोसोराव मावो अब्लाथ' आं सानो नार्सिं एसिस्टेन्टआव बेस्ट होननानै लोगोफोर 6 माहा ट्रेनिं होबाय होनानै नार्सिं एसिस्टेन्ट नोंखौ सोलोंनो हेगारहरगोन मेडिकेलाव गिदिंबाय दा मेडिकेलाव नों सोलोंनो बहुत टाइम नांगौ माबायदि मा खालामनो माने मुलि फरायनायावनो बिजिनि फरायनायावनो बियो मा मुलिखौ माने गोसोआव लाखिनायावनो बिसोरनो 3 बोसोरनि बारा नांगौ सासे सिपाहि जानो सासे नार्सिं एसिस्टेन्टआ अब्ला बे बेटार जागोन नार्सिं एसिस्टेन्टआ बर'बो थांनांनाय नङा थांबाबो टेनसन गैया फिल्डआव थांबाबो मा मेडिकेल जेराव पिसाव थांबाबो मेडिकेल अब्ला नार्सिं एसिस्टेन्टआ बेटार जागोन इनफेन्ट्रि सल्जारनिफ्राय इनफेन्ट्रि सल्जार होनबाथ' नोंसोर मिथिखागौ खोमा इनफेन्ट्रि सल्जारा मा बेसेबां डेन्जार इनफेन्ट्रि सल्जारा बाखि आङो आर्टिलारि बैफोरखौथ' बुंजोबो अब्ला लोगोफोर गासिबो बुजिबाय जायफोर टुर अफ डिउटियाव थांगोन जायफोर टुर अफ डिउटि माने जइन जाहैगोन साख्रि मोनगोन फंबायमोन खाबदान आं होनखायो खाबदान जिबनाव माने बिराद डेन्जार जानानै फैगोन थारमाने माबा मोनसे प्रब्लेम जायोब्ला सिं सानाय हान्थु जानाय प्रब्लेम माबा मोनसे जाना फैयोब्ला माने नों फैनानै नों जबबो मोनफिनाबा फैनो गोनां दिनाव नोंखौ गेरेन्टि होनायाना नों मा जागोन नंना नङा अब्ला खाबदान फंबायमोन आं नोंसोरखौ साख्रि मावना होनना बुङा माव खिन्थु खाबदान अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द